खुलुमबाय लोगोफोर नै दिनै आं मोनसे भिडिअ गोदान लाना फैदो दिनै रुको जरा सबर करो बियो सिमलि आलु ना मा होनो पता गैया बेखौ जों जावनानै जागोन दायो मोजां मोजां सङै सङै बर'फोर माजों गोलाव दिले नायबाय थादो लोगोफोर माबायदि जावो जावदोंमोन मा होनो इखो आलु ना मा होनो इखो सिमलि आलु ना थालुसो ना सिमलि हायाव थाङो मुफुनि खायखो Oh, le khirkhaw lan dia. Postala banamgan nang khirkhaw. Ha? Puna nai chamsa jayoba bijuko khai tin tha. Runi ane. Nake ane ya. Sudah musan yang mabak terpisah ke dalam betul deh. Oh, kai nữa là. Nó khai hậu làng Ra này nó khai xin mà. các kiểu ra này kurang bos talam nang keman ra ya iyo bos talam Kena agak nih kok. tuh lah Bajalan aku. Jayoba lang khai kanan. Oh. Jangan kamu lagi ya. Hati-hati.
बिसोरो फैजोब्बाय आरो होना माइबो माबा दंगलि दा माबा जाजोब्बाय गोसोम माबा खालामनोसै बाबायाबो फैगोन दा mwnbai juga. Udah bersih. Aku nasi nggak cuma nala. Betulan kayak dulu ya, yuk. Kacau. Ayo, jangan langsung pakai top cendek gudu-gudu. Karena simpan terbaik ini. Ini daya jangan apa dia nanya jangan naik keren sih. Udi dulu kan, ang saya. Jangan sih dana nih ya. गोथावानो माहा टेस्टि जाथारदो बे आंनि आब' बारा नायनानै खिनायसो जागोन खुगा नांगोन किसी की मुस्कुराहटों पे हो निसार किसी का दर्द मिल सके तो ले उधार किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार जीना इसी का नाम है जवानी
जाबाय दे बारा खिथिबाय थाला लोगोफोर दोनबाय बेखिनियावनो आरो उनाव लासै लाइक खालाम शेयार खालाम